दा बे सिं सानायबो दंमोन खमायबाय ओमफ्राय नैबे आथिं सानायाबो मोजां मोनबाय आरो गेस दङमोन गेसआबो मोजां जाबाय आरो दा बेनोसै इसोर अननाय अन्थाइनि दै होदों होनलाय बेखौ जोङो बयबो लोंनानै मोजां मोनदों आराम मोनदों होननानै जों लांनो होनना फैदों। दा आरो बहुद मोजां मोनदों आरो थारमाने सिगां आथिं आखाइ सानाय सुनाय थाबायनोबो हायामोन बा गाजौनो हायाबो लेंग्रा फेंग्रा ओमफ्राय गोलैनोनो मायोमोन आरो मानसिया दा बेखौ जिहेतु बैग्यानिक जुगावबो दैखौ लोंनानै हामो होनना फोथायनाय दङ लोंनायखायनोथ' आं फैदो दङ। गोदोथ' बेबायदि बैग्यानिक जुग गैयामोन परम्परा गोदोनिफ्रायनो जिबायदि अजा माबानिफ्राय जों जेनेबा माबा माबि मुलि थुलि जानानै मोजां जायोमोन थिग बिदिनो मोनसे इसोरनि फोथायनाय बेखौथ' गाव हारसिं मोनाखै दुलाराय रायजोफोरखौ लानानै बे जिनिसखौ माबादों बे फोसावदों फोसावनायावनो बेबायदि लाख लाख मानसिया उपकार जादों आं मिथिगौ बे हिसाबैनो आं दिनै लास्ट लांनो फैदों आरो दै बेखिनियानो। गिबियावनो बर' खौरां गासै नायगिरि नोंथांमोनखौ बरायग्रोनाय जाबाय। बे समाव दं आङो चिरां जिल्लानि सिङाव थानाय सालबारि ओनसोलनि 1 नं लोखिजार गामियाव दङ। थारैनो नोंथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां नुनो मोन्दों अन्थाइनि दै लोंनानै अन्थाइनि दै होनायखौ। नाथाय बे अन्थाइनि दैखौ लोंनानै मा बेमार हामो आरो थारैनो बेयो माबायदि सैथोमार बेखौ जोङो बर' खौरांनि गेजेरजों मिथिनानै लागोन जोङो। बे अन्थाइनि दैखौ लांनानै नोंथाङा माबायदि मोनदों? अन्थाइनि दैखौथ' जेनेबा आं निजा लोंनाय जायाखै माने न'खराव लोंहोदों आरो सासे गथ' दं 2 बोसोर जानाय आरो जोंनि आइ बुरै दं आरो 40 बोसोरनि मा बारनाय। बेमार जादोंमोन? बेरामखौथ' आइनिया जेनेबा मा जाखो जायखिया हार्टनि प्रब्लेम बायदि होनदोंमोन आरो बे माबायाव सामलागुरि आगस्टिनाव सानब्रै लाबोनाय जादोंमोन हरब्रै बिनि उनाव एसे मोजां जानानै हस्पिटालाव माबायाव फैबाय थानांगौ आरो मुलि लांफैबाय थानांगौ चेकआप ओमफ्राय दा माने बेखौ लोंनानै लांफैनाङासै आरोखि। मोजां मोनदों आरो ना? मोजां मोनदों खननै लोंखांबाय खननै लांफैबाय आरो ओमफ्राय माबा बिजनि माबा मंगलियान बालाथल गामिनि। बेवहाय नुनो मोन्दों नोंथांमोना गोबां बिदिनो रोजा रोजा सुबुंफोरा बेवहाय अन्थाइनि दै लांनो होननानै लाइन जानायखौ नोंथांमोना नुनो मोन्दों। बर' खौरांनि केमेरामेन बिथां नबजित नार्जारिखौ दिन्थिनो थाखाय खावलायनाय जाबाय। आब'आबो दै लांफैदोंमोन नामा अन्थाइनि? औ लांफैदोंमोन। बबेनिफ्राय फैदोंमोन? बाक्सा सालबारिनि। बेनिफ्राय मा बेमार जानायनि थाखाय लांफैदोंमोन होनना बुंदों? आं सिं सादों ओमफ्राय थायरड जादोंमोन ओमफ्राय खर'बो सायो खर'बो गिदिङो बेनिफ्राय बेनि थाखायनो खोनानायखाय फैदो आरो लांनो। बे दैखौ लोंनानै नोंथांनि बेरामा मा हामदों नामा होनना फोरमायनो नामा? ओं एसे हामदों खर' गिलिर गिलिर मोननाय गिदिंनायफोरा एसे मोजां मोनदों आरो जोंहानि हौवानि सिं सानायाबो मोजां मोनदों रेजें मोनदों आरो फिसायाबो जोंहाना साइनास दंमोन खर' सायोमोन मोना मोना फरायबा माबाबा ओमफ्राय बे खर' सानायाबो गथ'आ गैया होनदों आरो फरायबाथाय खर' सायोमोन आरो बियो खर' माबानानै साइनास दंमोन आरो इहा ओमफ्राय थाइबो दङ ओमफ्राय दा बोरै जागोनथाय दा खर' सानायखौ खोन्थाथ'वाखै आरो गथ'आ। सान्दामारिनिफ्राय लांफैदोंमोन जोङो। मा बेमारनि थाखाय लांफैदोंमोन? बिदिनो सानाय सुनाय खर' सानाय खोमा सानाय। बे अन्थाइनि दैखौ लांनानै माबायदि प्रमान मोनदों ना मोनाखै मा फोरमायगोन? प्रमान मोननायालाय बे खर' सानाय खोमा सानायफोरा हामदों आरो। जिहेतु बैग्यानिक जुगावबो बिथांमोना फोरमायदों अन्थाइनि दैजों हामो होननानै। बे समाव जोङो पाब्लिक अपिनियननिफ्राय जोङो मिथिनानै लानो नागिरदों जिहेतु अन्थाइनि माखासे बेराम हामो होननानै बिथांमोना फोरमायदों जों माबायदि हाममारो बेखौ जोङो रायजो राजाफोरनिफ्राय जोङो सोंनायखौ लाबावनो नागिरदों। आदाया बबेनिफ्राय फैदों? आं रङियानिफ्राय फैदों। रङियानिफ्राय? बेनिफ्राय जिहेतु दा अन्थाइनि दै लांनो फैदों गिबि लांनो फैदों आरो बेयाव मा बेमार हामो होननानै फोरमायदों? बेयाव मा बेमार हामोन इउटुबावथ' बायदिसिना बेमार हामदों होनना खोनादों इउटुबफोराव नायनानै जों नुदों आरो खिन्थु जोंहानि बिबोनाङा फैदोंमोन आरो गुवाहाटि सातगावनिफ्राय सानब्रै सानबासो सिगां फैदोंमोन आरो दा बियो खर' सानाय दंमोन खर' सानायाव माबाखौ लगायना होनाय लोगो लोगो दैखौ माने हामबाय होनना बुंदों आरो
बेनिफ्राय आरो आथिं सिङाव सानाय दंमोननो बे लोंनाय लोगो दा आथिं सिंनि सानायाबो खमिदों होनना बुंदों आरो बैग्यानिक जुगावबो जेनेबा बे सैथो आरोना सैथो होननानै दा सानजायो आरोखि मा जिहेथु प्रमाण मोनदों आरो जोंहा दा क'क्राझार फग्राग्रामनिफ्राय फैदों बेवहाय मा लांनो होनना फैदों बेयाव जोङो बे मोनसे इसोर हरनाय अन्थाइनि दै होदों होनलाय बेखौ जोङो बयबो लोंनानै मोजां मोनदों आराम मोनदों होननायखाय जों लांनो होनना फैदों जिहेथु बेमारा हामदों नामा? बेमारा जों फार्स्ट टाइम लांफैदों दा आं खोनानो मोनदों आरो हामदों होननानै खाथि खालाफ्राव जोंनि खाथि खालाफ्राव खोनानो मोनदों आरो दा बैग्यानिकनि जुगावबो बे दैजों हामो होनना फोथायनाय दङ दाथ' जों हामदों हिसाबै खोनानायावथ' जों फोथायनायानो दं बे फोथायनाय हिसाबै जों लांनो फैदों जों मैयानो फैदों जों मैया 10टायाव मोनफैदों दासिमबो मोनाखै जों बे थिं सान्दुं गोसायाव गोबां लाइन जालांबाय नामा? जानांबाय आरो दै गैया ओंखाम गैया मैयानिफ्राय दासिमबो दङ बेखायनो माबानिफ्राय बिजनि लेसा गामिनिफ्राय फैदों आरो आं फैनाया दिनैजों खेबथाम जासिगोन लास्ट जासिगोन आरो आं दिनै जिहेथु अन्थाइनि दै लांफैनानै मा प्रमाण फोरमायदों? प्रमाणा एसे मोजां मोनदों न'खराव जेरेखम दाङाबाजि एसे जेनेबा दाङाबाजि मोनसे जायोमोन दा ओमफ्राय थिग बेबायदिनो जानाय लोंनायाव नङा ओरैनो दाङाबाजि माने गोसो मिलायलायामोन दा बेबायदि लोंनानै खेबनै लोंनायाव एसे मोजां मोननाय जादों आरो न'खराव ज' मिलायलायनाय जाहैदों बिना दहायदि बुंदों दे दानि गोनोखोआरि जुगाव दे बे अन्थाइनि दै लोंनानै मोजां जायो नामा होननानै जे नोंथाङा सोंदोंमोन ना बे बेलायाव आं ओरैबायदि बुंनो हागौ गोदोथ' बेबायदि बैग्यानिक जुग गैयामोन परम्परा गोदोनिफ्रायनो जिबायदि अजा माबानिफ्राय जों जेनेबा माबा माबि मुलि थुलि जानानै मोजां जायोमोन थिग बिदिनो मोनसे इसोरनि फोथायनाय बेखौथ' गाव हारसिं मोनाखै दुलाराय रायजोफोरखौ लानानै बे जिनिसखौ माबादों बे फोसावनायावनो बेबायदि लाख लाख मानसिया उपकार जादों होननानै मिथिगौ बे हिसाबैनो आं दिनै लास्ट लांनो फैदों आरो दै बेखिनियानो थारैनो अन्थाइनि दै लोंनानै हाममारोना बे बैग्यानिक जुगावबो बे समाव जोङो बे अन्थाइनि दै लांफैग्रा बिथांमोनाव नोंथाङा बबेनिफ्राय फैदों? आं बाक्सानि रुप'हिनि माधुपुरनि जिहेथु नोंथाङा बेयाव अन्थाइनि दै लांनो फैदों नामा? लाबाय नोंथाङा? लाबाय नोंथांनाव फोथायनाय दं नामा बे बैग्यानिक जुगावबो जे अन्थाइनि दैजों बेमार हामो होननानै? दा बाथ्राया जाहैबाय मा वाट्सएप आरो माबायाव इउटुबाव नुनानै गोबां मानसियानो लैहोर फैदो हाजार हाजार मानसि लांनायखौ नुदो आरो सासे सानैया रायजोआ हामनायखौबो मिथिदो बेनि थाखाय आंनि न'आवबो असुख दङ बेनिखौ लानानै आङो दिनै फैनाय जादों आरो मोनबाय आं इतिमध्य मोजां जादों आं आसा खालामदो बिमा गंगाया गासैखौबो मोजां खालामथो आंहा माथ्र' मोनसेल' दुखु थादो दा जिथु भलन्टियारफोर दं बिथांमोना डिसिप्लिनखौ रोङाखै आरो मा नङाबा बेखिनि मानसिया एसे गोबाङानो जाया बय 1500 बा 1200 मानसि दङ भलन्टियारफोरनि गाव गावनि मग्रामनि गावनि बे मानसिया गोबाव जादों आरो ओरैनो 20 जन खनसे श' आगारनानै 20 जन श' आगारहरोबाथाय एख'आनो जाया जेरै गुवाहाटि सिटि बायदियाव हाजार हाजार गारिखौ घन्टा स्पिडआव कन्ट्रल खालामनो हागौ बेवहाय आं निजेनो लाजिदो आङो 72 इयार्सनि मानसि आंखौ नारला नारसि खालामनो लाजिनायखौ आं लाला होनना बुंदोंमोन सान्थि कमिटिखौ माबा मोनसे खावलायहरगोन नामा नोंथां? आं दानिनो बुंदो सान्थि कमिटिया जुदि भलन्टियारफोरखौ मोजां खावलायाबा बिमा गुरुआ जिखिनि होननाय बेबस्थाया फोथायनाया रायजो राजाया एसे खम जागोन आरो बेनिखायनो आसा खालामदो सान्थि कमिटिया मोजाङै जुदि दैदेनोबाथाय आरो ओमफ्राय लोब लोब मानसि फैनानै डाक्टर हायि खामानिखौ मावगोन होननानै आसा खालामनानै आं बुंदों बिथांमोना फोरमायदों जिहेतु सान्थि कमिटिखौ गोबां नारला नारसि जादों बेखौ एसे डिसिप्लिन भाबै खुंनांगौ होननानै बिथाङा फोरमायदों थारैनो बेवहाय गोबां नारला नारसि जादों होननानै बुंदों बेनिखायनो कमिटिखौ मोजां डिसिप्लिनै दैदेनलांनो थाखाय खावलायदों